नोंथांमोना दहाय बावैसो भिडिअ बानायनायखौ नुदोंमोन जानांगौ। दानि बावैसो भिडिअ बानायदोंमोन आङो, मथा मथि आधा घन्टासो जाबाय जानांगौ। बे भिडिअ आं बुंदोंमोन जे अफ्रि दैमारिखौ जेराव लांबाय बेबायदि होनना बुंदोंमोन। दा मोजां खौरां सफैदों, दा बेनि सायावनो सावरायनो नागिरदों। खुलुमबाय, नोंथांखौ बयखौबो बरायबाय। गोबां मानसिफोरानो बेनि सायाव गोबां गाज्रि कमेन्ट हरदों आरो गोबां मानसिफोरा फेसबुकनि गेजेराव निउस दामदों। जाय बाथ्राया दामथावा बे बाथ्राखौ दामदों आरो जों खोनानाय बायदिब्ला अफ्रि दैमारिया उदां अख्राङाव फैबाय, पुलिसा बिथांखौ हगारबाय होनना बुंदों। दा बेखौ जोङो खौरां मोनदों ओजोंनिफ्राय। दा बेनि उनावबो उदां जाखांनायनि उनावबो माखासे निउस चेनेलफोराव ओरैबायदि दामदों जे अफ्रि दैमारिखौ जेलाव हरनाय बायदि दामदों आरो ओरैबायदि दामदों माने बिनि भबिष्यतखौ माने खोख्लैजोबनो नाजादों, बेबायदियाव दामनाय जादों बुस्थुआ। दा बेनि सायावनो गोबां मानसिफोराबो कमेन्ट हरगासिनो दङ। गोबां मानसिफ्रानो फेसबुकनि गेजेरावबो गाज्रि कमेन्ट हरदों जे फैसा 40 लाख दाबियो इउटुबारानो, माबायदि इउटुबार बेलाय बोरै हारिनि खामानि मावगोन होननानै बुंहरदों गोबां मानसिफ्रानो। दा बेबायदि कमेन्ट हरदों, मानि थाखाय हरदों नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय, जोबथेसालियावथ' थांखायाखै, पुलिसा हगारबाय, गोबावानो जाबाय हगारनाया, मथा मथि 1 घन्टासो जाबाय आं दा भिडिअ हगारगौमानि। बेनि उनावबो आरो निउसाव दामदों। दा नोंथांमोना मिथिदो माबायदि गेम गेलेदों बेहाय। दा मानसियानो गैला पुलिस थानायाव। दा बेनि सायावबो आरो 40 लाख दाबिदों, जेलाव हमजादों, पुलिसजों लांजादों, बायदि होगासिनो दङ। पुलिसजों लांजादों नंगौमोन, नाथाय पुलिसा हगारबाय होनना बुंदों। पुलिसा हगारबाय होनना जों खौरां मोनदों ओजोंनिफ्राय, मानोना खबर लादोंमोन। इउटुबारजों इउटुबार खबर लायो जोङो, माबोरै मार जाखो। दा आं जुदि हमजादोंबा आंखौबो खबर लायो। दाखालि बयबो आंखौ मोनसे निउस होदोंमोन, बेनि सायावबो आं खबर लादोंमोन। बिदिनो आरो खबर लालायो जोङो। दा जायबा निउसफोरा दामदों बे एकदमबारे जाखाथाराखै आरोना। जोबथेसालिनिफ्राय उदां जाखांबाय आरो बेनि सायावसो निउस दामदों। बे मोनसे जाथारै बाथ्रा, माने गाहायाव खोलैनाय बाथ्रा बियो, गाहायाव खोलैनो नाजानाय, एकदमबारे सिं सा एरख'जोबनाय बायदि जादों बुस्थुआ। दा बे 40 लाखखौ मानो दाबिदोंमोन बेनि गुबै खोथाखौ खोन्थायाखैनो, मानो दाबिदों मानो मादों बेखौबो जेबो खोन्थायाखैनो। जायखिजाया बुंदों पुलिसजों हमजाबाय 40 लाख दाबिनाय दायाव, आरो डाइरेक्ट बुंदों बिराजानि बिथोनाव होनना बुंदों। दा गैयानो बुस्थुआनो, मानसिया ओंखारबोबायानो। दा बेबार बेखौ दामबाय थानाया मोजां जायाखै। दा बेखिनिखौनो आं फोरमायबाय। दा अफ्रि दैमारिया उदां अख्राङाव फैबाय।